खालि आंनो बेखौल' खिन्थानानै थां नों मा मोननो हास्थायोमोन थारैनो आंखौ मोजां मोनोमोन ना आंजों समखौल' थांहोनो सानोमोन आंथ' नोंनि महराव गोजावदोंमोन नाथाय सानब्रै मोजां मोनबाय आरो बिनि उनाव ब्रेकआप गोसो आरो खाफाल बिसोर सानैजों गोरोबलाया थारैनो जुदि गोरबोआ हास्थायोब्ला बिखौ खाफाला जानो होआ नों आंखौ बुंदोंमोन नों बायदि गोबां मोनगोन अब्ला आं मिनिनानै बुंदोंमोन आं बायदिखौलाय मानो नागिरदों